खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आरोबावनो दखनानि बिराद मोजां आं कालेक्शन लानानै फैबावबाय तो पूजाया बारा गोबाव गैला बिनि थाखायनो आङो लेटेस्ट जे कालेक्शन आंनि स्टकआवहाय सफैबावदों बेखौ आं नोंथांमोननो फारि आं देखायगोनसै एसे धैर्य लानानै नायदो आब'मोन आगैमोन भिडिअ बारा गोलावद्राय जायोबा आङो खान्दासे आं हास'नानै देखायगोन दे थेवबाबो नोंथांमोना पूजाया जिहेतु बारा गोबाव गैला दिनैहाय एसे धैर्य लानानैहाय जायफ्रा दखनानि कालेक्शन नायगिरो नोंथांमोना नायदो दानिया आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां लेटेस्ट कालेक्शन नै दायो आंनियाव मोनगोन बेखौ आगरनि डिजाइनफोरखौ नायना लादो साद्रिखौ नायना लादो ओरैबादि मोजांखा गाननो गुरैल' आङो दायो गाननानै दङ दै बेखौहाय दानिया नायबावदो नै ओरैबादि मोजां आरोना बे साद्रिया कन्ट्रास्टआवहाय बेखौ मोनगोन नोंथांमोना पद्मनि खुन्दुंनि ओरैबादि सफ्ट गुरै गाननो आरामनो जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन नङाबा मोनस्लाबनाय नङा दिनै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां आरोना गोजानि गेजेरावबो गोजानि बेलेग मोनसे माने इउनिक कालार आरो ओरैबादि समायनाखा साद्रिनि डिजाइनफ्राबो हेभिल'खा नायनानै लादो थाबैनो अर्डार होदो पद्मनि खुन्दुं बिराद गुरैखा नै गाननोहाय दायो नायदो नै ओरैबादि मोजां बिराद समायना आगरजों दानाय आगरा नायदो नै फाथै ना मा होनोथाय बिदिखौ ओरैबादि मोजांखा साद्रिनि डिजाइनाबो नायदो नै हेभिल'खा बिराद गुरै आराम जागोन दै जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नायबावदो नै बिराद समायना आगरजों दानाय बे डिजाइनखौ जाय सोंहरदोंमोन दानिया बे कालाराव मोनबावसिगोन आरो बेबो पद्मनि दानाय सोंनाय मोननैबो खुन्दुङा साद्रिनि डिजाइनखौ नायदो नै एक्सट्रा अर्डिनारि बिराद मोजां बानायखादों नायदो दानिया बिराद मोजां बे आगरखौ बेलेग कालारावथ' नुबाय दानिया बे कालारावबो मोनसिगोन ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नङाबा मोनस्लाबनाय नङा पूजाया एकदम खाथि जाबाय सहैनोबो एसे देरि नाङोना आंनिया अनलाइन डेलिभारि हरनाया नायदो नै ओरैबादि मोजां आरोना बे कालारावहायबो गोदान मोनसे डिजाइन बावनै बेखौबो नोंथांमोना मोनसिगोन ओरैबादि मोजांखा जायफ्रा एकदम एसे नागिरोना खम दामावहायनो माने मोजां क्वालिटिनि दायो नोंथांमोना मोनगोन मोनसेबो रिजेक्ट नङा दै दागोदान मेसिननिफ्रायसो हागोदान लाना फैजोबनायनिसो दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बे कालारखौ दाखालि बेलेग डिजाइनाव ओरैबादि नागिरसावदोंमोन ना सोंसोदोंमोन गुबुन डिजाइनाव मोनबावसिगोन ओरैबादि समायनाखा इउनिक कालार जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार खालामनानै लादो दायो पूजानि अफारावहाय माने गासैयावबो अल इन्डिया डेलिभारि फ्रि मोनगोन नोंथांमोना आब'मोन आगैमोन ओरैबादि अरखि समायनाखाहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद रिजनेबल प्राइसआवनो मोनगोन दै दायो बिबोसो ओमफ्राय डेलिभारि फ्रि मोनबावगोन दानिया नायबावदो नै ओरैबादि समायना पेरट कालारावहाय बेखौ नोंथांमोना मोनगोन आंनियावथ' नोंथांमोना गासैखौबो रिजनेबल प्राइसआव मोनखागोन दायो आरो बिबो डेलिभारि फ्रि मोनबावगोन जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डारल' होनानै लादो दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां कालारावहाय आरोना ओरैबादि मोजां डिजाइन दाखादों जायनो नांगौ थाबैनो अर्डारल' होदो बारा बार्गेनिं खालामबाय थानाङा दै सनाफोर आङो बिराद माने रिजनेबल प्राइसआवनो हरगासिनो दङ आंनाव गथ'बो दं नालाय एसे माने बिजि जायो आरो डिउटिनिफ्राय फैबाय नै दायो फैनानैहाय हाखु दाखु भिडिअ बानायगासिनो दं आरोबाव गथ' दंबावो बेखायनो बारा बार्गेनिं खालामबाय थानाङा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो दायो नोंथांमोना नायबावदो नै ओरैबादि मोजां आगरावहा नै साद्रिनि डिजाइनफोरखौ नायदो एसेल' लरेस दङ नै बेवहाय आगरावहाय ओरैबादि मोजांखा रिजनेबल प्राइसआवनो मोनजोबगोन बेफोर गासैखौबो थाबैनो अर्डार होनानै लादो नै दानिया बेलेग मोनसे डिजाइनावबाव बिराद समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो साद्रियाबो ओरैबादि मोजां सिम्पोलावहाय आरो
दा नोंथांमोना गासैबो डेलिभारि फ्रिबो मोनगोन आरो खमावनो मोनगोन आंनियाव गासैबो कालेक्शनफोरखौ दायो नायबावदो नै बेयो बाटारफ्लाइनि गोदान मोनसे कालेक्शन दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामनानै लादो बारा गोबां गैखाया बिराद लिमिटेड स्टक जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना दायो नायबावदो नै बिराद मोनसे समायना आगरजों नायदो नै लेटेस्ट डिजाइन ओंखारनाय दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि गाननो गुरै आरो सफ्ट नायबावदो नै आरोबाव ओरैबादि मोजां मोनसे डिजाइनावबाव बेखौबो नोंथांमोना दायो मोनगोन आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनशट लानानै आंखौ WhatsApp-आवहाय सोंहरनो हागोन नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बे डिजाइनखौबो नोंथांमोना मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिराद लिमिटेड स्टकआव दै दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बिराद समायना दै एसे बैसो जानायफोरबो गानजागोन आरो गाननोथ' गुरै आरामल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो हाजारसेयावनो डेलिभारि फ्रि मोनगोन न'आवहायनो दै बाजारफ्राव थांनानै लायोबाबो मटर भारा नाङोना बिनिखायनो आंनियावहाय लायोबा डेलिभारि फ्रि मोनगोन न'आवनो आजावनो हागोन आरो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेखौबो मोनगोन नोंथांमोना आंनियावहाय हाजारसेयावनो डेलिभारि फ्रि ओरैबादि मोजांखा गाननो गुरै जागोन बैसो जानायफ्राबो गाननो हागोन आरो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बिराद समायनाखा बेबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैनो न'फ्रावहाय गानलाबायनो थाखाय नांगौना हाजारसेयावनो डेलिभारि फ्रिबो मोनगोन दे दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बेखौबो मोनगोन नोंथांमोना ओरैबादि समायनाखा जायफोरनो खम दामि एकदम न'आव गानलाबायनो एसे एनै बाजारफ्राव थांब्ला गाननोहाय नांगौना नोंथांमोना लानो हागोन आगैमोन पिंक कालारावहाय ओरैबादि मोजांखा बेखौबो मोनगोन नोंथांमोना एकदम खम दामावहाय आरोना तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव सफैबावबाय नै आब'मोन आगैमोन जायफ्रा सोंहरदोंमोन लिमिटेड पिसाव दङ जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दै नङाबा मोनस्लाबनाय नङा बिराद मोजांखा नै बेबो आगरफ्रा नायना आब'मोन आगैमोन नायबावदो नै बेखौबो मोनफिनबावगोसै ओरैबादि मोजां बिराद समायनाखा दै कालारा मबाइलावहाय माबादि नुदों मिथिया किन्तु अरिजिनालाव बेनि कालारखौ नुयोबा वावल' जाखागोन ओरैबादि समायनाखा आरो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेखौहाय दाखालिबो आं मैयानि भिडिअ'आवबो आं देखायखांखाबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो सफैबावबाय नालाय बेखायनो आङो बिदिल' देखायबाय आरो फुवारना देखायासै जायनो नांगौ माने सिगांनि भिडिअ थांनानैहाय नायनो हागोन नोंथांमोना नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बाटारफ्लाइनि कालेक्शनावहाय बेखौ नोंथांमोना मोनगोन दायो आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा सफ्ट आरो गुरै जागोन आब'मोन आगैमोन जाय सोंहरदोंमोन नै बेखौहाय दायो सफैबावबाय ओरैबादि मोजांखा बाटारफ्लाइनि कालेक्शन गाननो बिराद गुरै आरो सफ्टल'खा थाबैनो अर्डार होना लानो हागोन आगैमोन नैबे सफैबावबाय ओरैबादि मोजांखा दै अरिजिनालावहाय नायनो समायनासिन बेरखांजोबखागोन साद्रियाबो थेलेबलेब मोजांनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो सानफ्लावारनि प्रिमियाम सेट बियो आब'मोन आगैमोन ओरैबादि मिनिनो ओंखारबाय जखार बादि गावखौनो नै बेफोरो सफैबावबाय दै जाय सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार भिडिअ बांद्राय गोलाव जानायखाय आङो बिदि खालामनानै देखायबाय आरो गावखौनो गाव जकार बादि मोनबाय नै बेयो सफैबावबाय दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन बेखौबो मोनफिनबावसिगोन बिराद लिमिटेड स्टकआव फैदों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दे आब'मोन दिनैनि बे दखनानि कालेक्शनखौ आं बे मानिखौनो देखायग्रोबाय आरोबावनो माखासे मानि कालेक्शन सफैबावदों नै बेवहाय देखायहरनो मोनाखौ दानिसो सफैदों आरो तो नोंथांमोना दायो बे मानि कालेक्शनखौहाय नायग्रोदो नोंथांमोना आरो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामनानै लादो मानोना फुजायाव गाननो थाखाय नांगौबा गोख्रै अर्डार खालामाबा मोनहैनाय नङा बिनिखायनो नायनानै थाबनो अर्डार खालामनानै लाबानो जाबाय तो बयनिबोसिम गोजोन्थों